बे समाव बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खौरां। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मुकुल देवआ रुंसारि जाबाय। बिथां फावखुंगुरा 54 बोसोर बैसोआव जोबथा हांबोयो। मुकुल देवआ सान अफ सरदार आर राजकुमार आरो जय हो बायदि सावथुनफोराव गावनि दिन्थिफुंनायजों नायगिरिफोरनि गोसोखौ रंजाहोनो हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायनि खौरां मोननाय लोगो लोगो सावथुन आरो टिभि इन्डास्ट्रिया दुखु मोननाय फोरमायदों। मख'जाथावदि बिथां फावखुंगुर मुकुल देवआ मैया एबा शुक्रबारनि मोनायाव रुंसारि जादोंमोन। जेब्ला बिथांनि लोगोफोरा सनिबार एबा दिनै हरखाब बिथांनि थैनायनि खौरां मोनो अब्ला बिसोरो बिथांनि न'आव फैनानै खौरां लाफैयो। फावखुंगुरनि थैनायनि खौराङा खालि स्टारफोरल' नङा, बिथांनि अनसायगिरिफोरखौबो सोमोनांहोदों। मुकुल देवआ फावखुंगुर राहुल देवनि फंबायमोन। फावखुंगुर मुकुल देवनि जोनोमा 17 सेप्तेम्बर 1970 मायथाइयाव दिल्लीयाव मोनसे पान्जाबी नखराव जादोंमोन। बिथांनि जोनोम जायगाया पान्जाबनि जलंधर खाथिनि मोनसे गामिजों सोमोन्दो गोनां। बिथांनि बिफा हरि देवआ पुलिस बिफानाव लेङाइ कमिशनारनि मासियाव बिफानगिरिमोन। मुकुलआ मोनसे मोगामोगियाव मुंख'दोंमोन दि बिथाङा गिबियाव गावनि बिफानिफ्राय आफगान हारिमुनि सोमोन्दै सोलोंदोंमोन। बिथांनि बिफायाबो पाश्तो आरो फारसी राव रायज्लायनो हायोमोन। थारैनो दिनैनि साना बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै जोबोद दुखुनि सान। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।